खुलुमबाय आं जयश्री नार्जारी बयखौबो बड' सिख्ला चेनेलाव बरायबाय दिनैनि भिडिअनि गेजेराव आं नोंथांमोननिसिम आं गाव जोंनि बर' ट्रेडिशनेल दख'नाखौ गानबाथाय माबायदि हेयार स्टाइल खालायो बेखौ नोंथांमोननिसिम शेयार खालायनोसै बेयाव आङो सोरनिबा हाबानि रिसेपसनाव बा बैसागु आरो अबेबा बेरायनोफोर थांबाथाय आं माबायदि गाव हेयार स्टाइल खालायो बेखौ नोंथांमोननिसिम शेयार खालायगोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो आं दा न'आवनो दं नालाय बे सिम्पल दख'नाखौनो गानदों थ' आं बेजोंनो मिलायनाय एसे मेकआपखौ खालायग्रोनानै लानोसै थ' दे होमबा भिडिअखौ स्टार्ट खालायनोसै cái này cái này của tôi có cái này này không vui đâu mà có cái nào cái này 잠깐만 하겠네. 난 잘하다 이거지. 하긴 하긴. 오늘 잘하다 니 말아서 그냥 가면 안 돼. 세고 보자. 그만 돼요. 그거 하는 거지. ठीक 그만 돼요. मिथिना. फाइनली आंनि मेकआपआ कमप्लिट जाबाय आरो आङो आइ शेड' कालारखौ दख'नाजों मिलायनायखौनो आदाखौ फोननो होबाय दा आङो फार्स्टआवनो आङो दख'ना गाननानै अबेबाफोर बेरायनो थांबा माबायदि हेयार स्टाइल खालायो बेखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालायनोसै दानिया नै आं बैसागु बोथोराव गामियाव ओंखारलांबाथाय नैबेबायदि खानायखौ खायो माने आं बेबायदि देलायो आरो गामियाव मोसानो ओंखारलांबाथाय ओमफ्राय नै आं सोरनिबा हाबानि रिसेपसनानो जा बा बार्थडे पार्टिफोराव थांबाथाय नैबेबायदि खानायखौ हेगारनानै आरो एसे स्टाइल खालामनानैबो ओंखारलाङो आरो
स' नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा बे भिडिअखौ लाइक खालाय लोगोफोरजों शेयार खालाय आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव गोजोन्थों